हाग्रामा महिलारि सारा सरकारनिफ्रायबो होगोन आरो पार्टी फान्डनिफ्रायबो होदों। दुखिया मानसिया फरायनायाव जेबो सिन्था खालामनो नाङा। दुखिया न'खरनि सोरबा मोजां फरायसाया आं फरायनो हालिया, आंहा जेबो न'खराव जेबो गैला, आंखौ रावबो हेफाजाब होनो फैया होननाय बे साननाय मोन्दांथिखौ माने गैया खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा सरकारनिफ्रायबो होगोन आरो पार्टी फान्डनिफ्रायबो होदों। जायहा मोजां फरायदों, मोजां हायार इडुकेसन लानानै क्वालिफाइ जादों, बिथांमोना सिन्था खालामनो गोनां गैया होननानै बुंनाय जादों। बिनि उद्देश्यआनो जाबाय जे दुखिया न'खरनि सोरबा मोजां फरायसाया आं हालिया, आं फरायनो हालिया, आंहा जेबो न'खराव जेबो गैला, आंखौ रावबो हेफाजाब होनो फैया होननाय बे साननाय मोन्दांथिखौ माने गैया खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा सरकारनिफ्रायबो होगोन आरो पार्टी फान्डनिफ्रायबो होदों। बिनि ओंथियानो जाहैबाय दुखिया मानसिया फरायनायाव जेबो सिन्था खालामनो नाङा। जायहा मोजां फरायदों, मोजां हायार इडुकेसन लानानै क्वालिफाइ जादों, बिथांमोना सिन्था खालामनो गोनां गैया होननानै बुंनाय जादों। दा बे फान्डखौ पार्टी फान्डनिफ्रायबो होनाय जादों आरो सरकारनिफ्रायबो होनाय जागोन। जायफ्रा हायार इडुकेसन JEE जे जा IIT ITI बिदिनो जेसेबां NIT डक्टरेट फरायनाय बिथांमोना सिट मोनखाबाय, उसुबिदा जादों, बिथांमोननि थाखाय पार्टीनिफ्रायबो आरो सरकारनिफ्राय गोदोबो सहाय खालामदों, दाबो सहाय खालामगोन। गोदोथ' मिडिया गैयामोन नालाय बेनिखायनो नुवा, दा मिडिया थानायखायसो नों आंहा नोंसोरनो दा ओंखारबाय नालाय बेनिखाय माबा जायो आरो नुयो आरो गोदोबो खालामदों। खिन्थु बे समावहाय जिहेतु BTC आव सुबुं सम्पद बनायनो गोबां माने राहा लानायखौ नुनो मोनो। औ बे नामा? औ बेनो दा जायफोरखौ जों दा फरायहोनो थाखाय पार्टीनिफ्रायबो सरकारनिफ्राय हेफाजाब होनो नागिरदों, बिथांमोनानो जोंनि सम्पति नङा होमबा? बिथांमोनानो जोंनि BTC आव थानाय जायफोर एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमावनो होन, डाक्टर लाइनावनो होन, फोरोंगिरि लाइनावनो होन, केमिकेल लाइनावनो होन, IIT लाइनावनो गासैबो बिसोरनो मानसि जाना फैगोन, बिसोरनो जोंनि खामानिखौ मावगोन बास।